गिबियावनो आंनि गासै YouTube भिडिअ नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आसा खालामो आंनि गासै उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आरो फंबायमोन, आं बेखौनो बुंगोन, दा आं न'आव दंथ'यो। बेनिफ्राय आंथ' जेरावबो बेरायथिङो। बेनिफ्राय आं बे साननैसोनि उनाव 15 उनाव आं क'क्राझार थांगोन, सानथाम सानब्रैसो थागोन। बेनिफ्राय जायफोर आंखौ मोजां मोनो, आंखौ रायदाव, जेरावबो लोगो मोनोब्ला रायदावालासिनो थानाङा, माथो होआ, आङो बेफोरबायदि नङा। आं गोदोबो बुंखांबाय नोंसोरखौ। बेनिफ्राय फंबायमोना आंखौ बुङो, आदा नों रायदावनो होदों नालाय जों रायदावो, बिब्दिबो बुंखायो आंखौ फंबायमोना। ओमफ्राय आंखौ जेराव लोगो मोनो, आंखौ मोजां मोनोब्ला आदा होननानै रायलायगोन। बेनिफ्राय दिनै फिल्डआव थांनि, गथ'फोर दंना गैया, दसे खेला गेलेहैनि। बेनिफ्राय लोगोफोर, आं दा सुइजारलेण्डआव मोनफैबाय। BTC थ' नंगौना नङा? BTC बड'लेण्डथ' नंला, सुइजारलेण्डसो जाबाय जोंना। बेनिफ्राय आं जोंनि सुइजारलेण्डनि लामाखौ आं देखायगासिनो दं बाइक सालायनानै। खेबसेनो आं सानदोंमोन बाइकखौ खेबसे, कारखौ खेबसे सालायनो, सुइजारलेण्डखौ देखायगासिनो दं आं, नोंसोरनो नायलांबाय था। फिल्डआव थांनाय बाजिनो जोंनि हालोदा माबायदि, जोंना सुइजारलेण्डनि लामाफोरा जोंना माबायदि, आं नोंसोरनो देखायगासिनो दङ। माने आं गारिखौ बरननो गोसो गैया लोगोफोर, दिनैसो दांदों आं, साननै जाफैबाय। माने ओरैबायदि साफा खालामनानै दोनदो, पालिस होनानै दोनदो, माने बोरैबा मोनलायदों आं एसेबां माबायाव। सुइजारलेण्डनि लामायाव आं बरननो गोसो गैया। नोंसोरो जोंनि लामाखौ नुबा मिथिगोन जोंना सुइजारलेण्डआ माबायदि। 7 मासनि उनाव दिनैसो दांदों आङो। सुइजारलेण्ड दसे फिल्डआव थांनि, थाथ'य दानफायगोन दसे खेला गेलेनि। थाफैगोन, मानो थाबाय थानो। आफायालाय स'आव थांदो? ओरैनो थांदो ना माबा खामानि? हा हा सुइजारलेण्डनि लामा देखायनोसै आं नोंसोरनो। सुइजारलेण्ड सुइजारलेण्ड जोंनिया दाबो बे हालोदाव दंलै लोगोफोर, सुइजारलेण्डआव। सुइजारलेण्डआनो जोंना अन्थाइनि लामा गोजा। आरो आं नोंसोरनो देखायगासिनो दङ जोंनि मुसलपुर थांनाय लामाया। कर्ट दङ, DC अफिस, SP अफिस दङ जोंनिया, हा। ओमफ्राय मुसलपुर माने थांजाया, माने लामाया कारानो सालायजाया, बेबायदि कन्डिसनाव दं आरोना। आंनि गामिनिया सुइजारलेण्ड, बेफोरबायदि अबस्था जों दाबो। बे जाबाय जोंनि नै लोगोफोर, जोंनि सुइजारलेण्डखौ नाय, नै येस, सुइजारलेण्ड नै जोंना, या मजा। बेयाव कार सालायनो, बे सुइजारलेण्डआव कार सालायनो JCB गंसे लाबोनानै एरखुजोबगोनलै आं सानसे, र'। आयो बल गैया? बल गैया मानो फैखोलै आंलाय? हा? खेला गेलेनो गथ'फोरा बलानो गैया। मा जानोलै बिदिबा?
दसे ओरैनो टाइम पास हा खारनांसिगोन बलबो गैयाबा मा खालामनो उफाय गैया गोबां दिन जाबायमोन खारिया बाखि खबर फंबायमोन माबायदि नंगौ इउबिआव खेबसे मोननैयाव थांलिया माने एबार फार्स्ट ना माबानायाव मोनखाबाय आरो आं थांदो थांनानै गथ'फोरखौ माने आसामनि कामान्ड' ट्रेनिं माबा आं खाथियाव माने 500 जन ओमफ्राय आं थांबाय थांनानै गथ'फोरा बर'फोरा माने फैनो बायाना ओरै गावबा गाव ग्रुप बानायजोबदो ओमफ्राय आं थाङै रायलायबाय गथ'फोरा खारबोजोब्बाय दादा आं मुगलानि आङो साब इन्सपेक्टराव मोनबाय आदा माबायाव इउबिआव हा अ नंगौ दे हा हा ट्रेनिंआव दं गथ'फोरा बरिया मोनदोंना बरिया नोंसोरबो ट्राय खालाम ओरैनो थानाङा खालामगासिनो खारबाय था फिजिकेला मोजां स्ट्रं लाखि मोजां माबाबाय था बल गेलेबाय था मिथिबाय टाइम पास खालामनालै ओरैनो ना ओजों लेडिस हराखै शिलंआव लेडिसखौ बबाव ट्रेनिं होदो मिथिया हा टाइसनाथ' टाउनफोरावसो दोङो टाउनफोराव ना इसोरो बरिया बिदि जानांगो क्लाबाथ' मा खालामनो नोंसोरथ' ओइ फुटबल गेलेग्रायानो एसां मटाटा नोमा हा बलानो थोबसेबो गैया माथो गोदाव सोरावलै बल जोनो फैलायबाय बोरो बलालाय बोरो थोबसेल' मा खालामनो देलाय बेखौलाय बोरो थोबसेया आंबो बल लाबासै आं दाख्लैसो फैदो बास्केट बलाबो इमान बरिया बानायना बायबो गैला गोरोङानो आं 7 मास जाबाय खाराखै दिनै बाय खारना नायनि र' सिं प्रब्लेम जादोंमोन ना ओइ खेबसे फैनाया बेनिफ्रायनो दासिमबो खाराखै आं गोबाव थागोनलै खेला गेलेनो नामा गोबाव सोरजों मैया सोरबा कमेन्ट हरदोंमोनलै आंनियाव आदा खेला गेलेनो फै होनना सोरमोनबा माला 14आव 14 बबेयाव टिमालाय बोरो सोरदो तामुलपुरा एगेन्स्ट नङा नोंसोरनिया सोरो बोरो टिमा हा आंबो गेलेगौमोन ना प्रेक्टिस जानायबा नां गेलेनो मोना जेबो माबा गैयाना जेबो गैया होमबालाय प्रेक्टिस खालामसै आं हा सोर थादों गलकिपारालाय नों थादों आं प्रेक्टिस खालामसै नों साबसिटिटआव थाथ'लायदो आं हायाबा ओंखारना होगोन ना बाला गोजा माथो फिल्डानो सोरनि खेलाया बे सोरनि खेलाया तामुलपुराथ' मोजां जागोन ना टिमा 10 गलसो जाबालाय 10 गलसो जाबा हा होदो बोरो टिमा बोरो टिमखौबो लाबो जल्दि हा बोरो सोर गेलेगोन ओमफ्राय आंगार जुमायाबो गेलेयो दैयाव सोरदो
आं नुनो नांगौ बरिया बिदि